जासुला बावनो मा बाव जाफैखो नोंहालाय जासुला ओइ जासुला संगिता स्टेडियाव बहर हरदोंना हराखै नोंहालाय हा हरबायहाय आंहा दासो हरनानै फैदों मा ओंख्रि जानानै फैखो जासुला आमाया हेलो सिस्टर वेलकम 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 मेरे एल्बम में स्वागत है खाना खा लिया क्या सब्जी खाया है लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए बे संगिता स्टेडियावहाय दिनै गिफ्ट वे दंना दाख्लि गान खननानै हरनायमोन ओमफ्राय हरबाय हरनानै दिनैहाय बहतबादि सेलेक्ट जादों आरोना ओमफ्राय अबे साबसिन खनो सोर साबसिन खनो बेखौहाय बहर होनाय लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए कहा खा लिया सिस्टर रात का पड़ा था खा लिया जासुला नोंखौ लोगो जानो लेंहरदों नै लोगो नांगौना नाङा होनदों आमाया लोगो जानो लेंहरदों नोंखौ जासुला लोगो नांगौना नाङा जासुलाना बेसे थांखोरा आंखौसो बारलांबाय नामा बेलाय 537 थांबायथ' कमेंट करो बोला है जासुला कमेंट करने के लिए बोला है जासुला ने सपोर्ट करके जासुला कितनी आईडी ब्रो और जासुला तुम्हारे पास कितनी आईडी है पूछ रहे हैं अमाया शर्मा ब्लॉग्स ने कितनी आईडी है पूछा है अमाया के पास आईडी है तुम्हारे पास है कि नहीं बोलो जासुला अरे बी मुसाहारी ब्लॉग्स हेलो मंजुली ने हेलो मंजुली हेलो आगै हेलो हेलो वेलकाम आंनि एलबेयाव दे आंनि शर्ट भिडिअखौ प्ले खालामलाय मानो अनजालु मुसाहारि नाम्बार बुबाबो हरानो र' नै आंहा जासुलाखौ नायना आं एसे भिडिअ'सो थांदों बे आयै सना लोखि मोजां नुखादोंहाय खोनाबाय जि मोजां नुदोंहाय सना लोखि ओमफ्राय नंबर हरानो नंबर लागे बाबू मेरा ओनली वन आईडी है अमाया ओनली वन आईडी है आ रही पर फुल वर्ड से आ रही ब्लू देना ओके दे दिया माला हरगोन नाम्बारखौ फेसबुकआवसो बियो दा नाम्बारखौ बाव बिजायाना अनजालु मुसाहारि जयेन खालामदोब्रानो अनजालु मुसाहारि जयेन खालामनो नै जयेन जानोनो अनजालु बि मुसाहारिजों जयेन जादो लिंक हरदों हनै माबाया जा रमान्स संलै अनजलिनो रमान्टिक संलै अनजलिना औलै नोंहालाय बेसेबां थाबखो साफ्रालाय नै अल जानानै थाबावाखैसो 400 राइट थांबाय आयौ माथो किउट नुथारदों नोंखौलाय बि मुसाहारि ब्लग नैबे प्रफाइल पिकचाराव जि साफा नुदों माथो
किउट नुथारदों नैबेयाव दे नैबेयाव गोजौनियाव कभारनियाव साफा नुदों दे नोंखौ मिनिबावबायसो दे ओमफ्राय जासुलाया मालायखो जोंना आंनि सर्ट भिडिअफोरखौ नायनांगौब्रानो नुसनाखैब्ला लोखि नुसनाखै अनथावथाव नुखादों मिथिबायना अनथावथाव जेनेबा गथ' रायज्लायस्लिंनो रोंनायखौ माबा होनोबा बामख्रबलाबायनो लुगैयाबा सिख्रबलाबायनो बेबायदि अनथावथाव नुदों मोनसे जासुला माब्लाबा सानैजों सर्ट भिडिअ बानायगोन दे जायो आं मिनिनानैनो जेबो होननो रोंखानाय नङा माइरि नों जाबाय बेसेबा गोजाननि आं जाबाय फाथालफुरिनि होननायसो जादों नों जाबाय उदालगुरिनि आं जाबाय लास्टनि नों जायखिया नों जाबाय सानजा बर्डार आं जाबाय सोनाब बर्डारनि बोरै लोगो मोनगोन होनसाय पियार जासुला आं थाजाया लौसो नामा गानाबो लोगो मोनलायनाय नङा आसा खम लोगो मोनलाया मालाबा इउटुब मिटापफोर खालामबायो बा माबा मोनहा प्रकास मोना गेमस्रि मोना एमजे मोना होमबा थांलाबायबा लोगो मोनगोन खोमा माबा बि मुसाहारिजों लोगो गैयाबा लोगो जालायदो दे बयबो आमाया बि मुसाहारि के साथ फ्रेंड हो जाओ जल्दी जल्दी से 1K बनाओ प्यार जासुला के साथ भी हो जाओ लेकिन फुल वर्ड्स करना सभी को और कौन आया था अंजालू मुसाहारी की साथ भी फ्रेंड हो जाओ कमेंट क्यों नहीं कर रहे कोई गेमस्रिनि खाथि जायो आं गेमस्रिखौ ओरैबायदि मोजां मोनो नोंसोर माबायदि मोजां मोनो आं बेखौ मिथिया गेमस्रिखौहाय नायनो मोजां मोनो आङो मोजां मोनो गेमस्रिनि भिडिअ मोनसेबो नागारा आङो नायो बाद बाखिनिखौ फुजि गेमस्रिजों फुजि बिसोर सानैनिखौ नायो आरो आं ओमफ्राय बाद बाखि बे सिमेन्ट सापरिनि सासे एक्ट्रिस दङना मा नाम मोनथाय बेना बावनो दङ आरोना बावबाय बिनिखौ रावबो जयेन खालामालै माथो मनजुलिनो ओइ आब'सो जायो गथ' नाम दाबख'थार नोङो आब' होन थाबनो नङाबा मानजा मोनगोन नोङो आं नोंनि मेल्ला देरसिन आब'सो जायोथ' आंखौ नोङो आं पियार जासुलानि गाना गोसोआव फैबाय थाबायसो नै एनो नोंलाय खय बोसोरनि 22, 23, 24, 25नि गेजेराव जागोन नोङो बि मुसाहारि ब्लगा आंनिबा फट'खौ नायनानै बिदिसो नुदों आं माथो 22, 23, 24, 25नि गेजेराव जानांगौ सही पकड़ी है होननायसो जानोसै सही पकड़ी है सही पकड़ा है बे फिसाजोना मा जाखो माबानि बि मुसाहारिनि नैबे बुरि आयौ मालाय नै माथो सेरफांगुरिनि बायदिसो नुखो आंलाय $27 आंनि माबा आं दिसे देरसिन जाहैबाय आङो दाख्लै 94 95 हेट बावलायलाङोहाय आंनि बैसोखौ बेसेबां जाखोथाय 1994 बा बेसेबां जायो
22, 27, 24 क्या हो रखा है सिस्टर? वैसे यहाँ कुछ नहीं हुआ है, मतलब बी मुसाहारी का जो उम्र है ना, मतलब ऐसे उसको हम लोग अंदाजा लगा रहे हैं कितना साल की है ये। आंलाय बेसेनि दे, नोंबो बिदिनो जागोन जासुलालानो 25, 26, 27, 28, 30नि गेजेराव जागोन आरो जेने नोङो मोदोम गिदिरखायसो नोंखौ गिदिर साइज नुयो पियार जासुलाखौ, ओमफ्राय खिन्थु सैथोखौ खिथाहरलाय दे जासुला, खोनासंनि आं। गुड इवनिंग फ्रेंड, गुड इवनिंग, वेलकम MDM यूट्यूबर, मेरे एलबी में स्वागत है आपका। क्या सब्जी खा के आया है बोलो? अमाया PR डन फुल वर्ड्स ID एगो। ओ PR जासुला, आपको अमाया शर्मा ब्लॉग्स ने सपोर्ट किया है, आप भी प्लीज बैक कर देना, ऐसा मत करो, बैक करके देना है, क्योंकि सभी मेहनत से ही सपोर्ट करते हैं ना। वीडियो देख के, वीडियो देखने में क्या जाता है, नेट जाता है, टाइम वेस्ट होता है ना जसुला, इसीलिए सपोर्ट बैक सपोर्ट करके देना, ठीक है। PR डन रो। MDM कितनी ID है तुम्हारे पास? MDM भाई किधर चला बोलो? अमाया पूछ रहे तुमको कितनी ID है तुम्हारे पास? बी मुसाहारी ब्लॉग नों 25, आं 29 ना 28 जानो हागौ, 1994 बा माबाया 25, नोङो आंखौ होनाखैना, माबाखौसो होनदोंना, जासुलाखौसो होनदोंना, जासुलाखौ होनदों। दीदी की सब्जी कैसे? दीदी की सब्जी कैसे? ओ की सब्जी कैसे? आमी खाइसे আজি শাল কুমড়া আৰু কি খাইছিলো, মাটিকালাই মাছ, মাছ দিয়া খাইলাম আজি। আর আপনাদের কি সবজি ছিল অল্প খয়া দিবেন। नोंना बेसे बैसोआ? आंनिया 29 ना खिथाखाबायना, 1994 बा 29 जाया होमबा? दीपाली देवी नॉट चार्ज इट्स मंजुली लाइक दैट, थैंक यू मेरे एलबी में आने के लिए, थैंक यू बहुत बहुत स्वागत है आपको मेरे एलबी में। और आप कहाँ से है सिस्टर? और किसी के साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाओ, और ब्लू चाहिए तो बोल देना किसी को। आंनिखौबो लिंक होना हरदोब्रा। बोरो अबाव थांखो दानालाय? मन्जुलि आब' होननो थिननाया मा होनबाय थादों नोङो मेजा? आया नै मानो नोंखौसो थांखो? थोस आखाइया लिंक दा आं फाजाया होननायखौसो गोसोखांबाय थाबाय आंहा, आंनि माबाखौसो, जासुला फंबायखौसो। न्यू कम टू से व्हाट फुल वॉश की साथ साथ, ओ अमाया के साथ किस किस फ्रेंड होना है 2 ID से, और अमाया सपोर्ट करके देगा 2 ID से। बॉबी फुल वॉश की साथ साथ फ्रेंड लोग, ऐसा फुल वॉश देखने वाला कोई नहीं मिलता है, अगर मिल रहा है तो मत छोड़ो, ठीक है, सभी फ्रेंड हो जाओ। फुल वॉश की क्या बोलता है मयूर नजरी, हाय हाय वेलकम वेलकम, मेरे एलबी में आपको भी स्वागत है। क्या सब्जी खा के आया है भाई बोलो? आप खबर सबर कैसा है? बिदि न्यू फ्रेंड खाम 5 ID के साथ। आङो बिदि फंबायनो माबाखौ हरनो बावदों दै, नोंनो आइडिखौ हरनो बावदों आगै सना लोखि, सरि आंनि गोसो गोरबोनिफ्राय, आं गोसोआवनो गैया, इमान टेनसनाव दंमोन ना आङो मैया मोनायावहाय आलासि फैनानैहाय, ओंखायनो गोसोआवनो गैया दे बिदि आगै, ओमफ्राय जानांगौ लोंनांगौखौबो गोसोआव गैया दे, बावनानै थादों, हरगोन दै सिन्था खालामनाङा र'। दीपाली ब्लू डे दो, ओके ब्लू डे राव दे दिया दीपाली, ज्वाइन हो जाओ, किस किसर होना है
नोंखौसो होनदों मंजलि मैं 29 हो गया है 29 हो गया है मेरा यार्स तो फिर बी मुसाहारी ब्लॉग मेरे को दीदी होगा दीदी बोलो फियर रिटर्न प्लीज वेट फुल वाश फियर जसुला बेक कर देना अमैया को ऐसा मत करना बी काम बी मुसाहारी आपको दीपाली दीबी नोट्स ने बुलाया है आ जाओ सबर हो जाओ एक दूसरे के साथ जसुला ने क्या बोला है नोंनि बोसोरनै गेदेर कौन सोरनि बोसोरनै गेदेर बै माबानि बि मुसाहारिनि नामा बिदि सापर्ट करी দিব दो एक्स्ट्रा आइडिसे बिदि सापर्ट करी दो सपोर्ट करी दो एक्स्ट्रा आईडी से बीडी आपको अमाया शर्मा ने एक्स्ट्रा आईडी से सपोर्ट करने के लिए बोला है तो प्लीज सपोर्ट कर लेना ओके थैंक यू अमाया और तुम भी कर लेना जसुला मैं आपको भी ब्लू देता हूँ मतलब तुमको भी ब्लू दिया है मैंने एमडीएम 2 आईडी है एमडीएम के पास 2 आईडी है बोला है अमाया एक दूसरे के साथ फैन हो जाओ जागन अब ओके अमाया एमडीएम आ जाओ 2 आईडी से लाइक डन थैंक यू एमडीएम एमडीएम को मैंने ब्लू नहीं दिया है एमडीएम जाओ फ्रेंड हो जाओ जी लो अपनी जिंदगी नेहा लाइक डन थैंक यू लाइक होनायनि थाखाय वेलकम मेरे एलबी में एन मुसाहारी ब्लॉग को भी वेलकम अब भी किसी साथ फ्रेंड होना है तो हो जाइए नेहा और बीडी सपोर्ट खालामबाय दे कमेंट नाय बीडी आपको बी मुसाहारी ब्लॉग ने सपोर्ट किया बोले क्या बोले जानला मोनला लाब्रासो नालाय रायलायनायफ्राबो मोजां जोंहा ओंख्रिया दालि अमा दाउदै ना भाजासोमोन आब' गोथावानो दे मैहुर खबराबो मोजांनो दं मोजाङैनो थानांगौ आरो मैहुर तुम भी किसी के साथ फ्रेंड होना है तो हो जाए अगर ब्लू चाहिए तो बोल देना बिदि नङा दां आब' बावगाराखैदां आब' बावदों सरि दे बिदि बाहाय सरि लेकिन मैंने उस दिन आपको वो मेरा बेटी का आईडी से दिया था ना बेटी भाई क्या बोलते हैं एलबी शॉर्ट ब्लॉग ना क्या नाम था याद नहीं है इससे सपोर्ट किया था ना उस दिन चिंता मत करो दे दूंगी मैहुर हाय आबो नेहा मा खबर नेहा तुमको मैहुर ने बोला है कैसा है फिलहाल खबर कैसा है बोल रहा है पूछ रहा है बीडी ने बोला है ओके बी मुसाहारी क्या बा बोल दिया ओके बोल दिया मेरे को तो याद नहीं है एन मुसाहारी डोंग आ गई मैहुर ओके फिर जसुला क्या हुआ फिर जसुला फिर जसुला नोंना फेसबुक दंना गैयालै हा आई एम वेटिंग सिस्टार ओके नोंबो दङ एसे नावनो आब' नेहा आंबो दङ एसे दसे न'आवनो आब' नेहा बोल रहा है कि मैहुर घर में है मैहुर नार्जारी मा खबरलै जइन खालामदो अननानै मैहुर नार्जारी आपका चैनल कितना सब्सक्राइबर है आपका चैनल 25 ओनली ना नया है शायद नया है ये वीडियो को मैंने देखा था लांदां बैसागु को लेकिन ये आधे की ऐसे जोकिंग होनायखौ नायलायदो लोगोफोर इसको मैं नहीं देखा है लेकिन वो लांदां बैसागु है ना इसको देखा है ओके
मयूर तुमको ज्वाइन होने के लिए बुलाया है बेमुसारी ब्लॉग ने। मयूर को ब्लू देता हूँ, ज्वाइन हो जाओ एक दूसरे के साथ। मयूर जिसके पास जाकर सपोर्ट करेगा ना उसको कमेंट करके जरूर आना, नहीं तो आपको बैक सपोर्ट नहीं करेगा, क्योंकि पता ही नहीं चलेगा ना कौन सपोर्ट किया है कि नहीं, है ना मयूर। जल्दी करो, जल्दी रिटर्न मिलेगा, जल्दी जल्दी बढ़ जाएगा। मैसूर आज मेरा 2K हो गया। सच्ची देख रहा हूँ मेरा अभी। ओ कांग्रेचुलेशन कांग्रेचुलेशन। और मेरे को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए, मैं भी करूँगी। मैसूर बाबेस क्या खिलाएगा। 2K हो गया, मोनेटाइज हो गया, शायद मोनेटाइज हो गया ना मैसूर। मैसूर व्हाट्स टाइम कितना है। पार्टी पार्टी बनता है भाई, पार्टी बनता है भाई। ओ बबेश बी मुसाहरी ने आपको पार्टी देने के लिए बोला है, क्योंकि आपका 2K कंप्लीट हो गया है ना भाई, इसलिए आपको बी मुसाहरी ब्लॉग ने पार्टी देने के लिए बोला है। मैहर बी मुसाहरी ब्लॉग नों खालामहरदो आंबो खालामफिनगोन। ओ सब एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाइए। मेरा तो कब से चैनल मोनेटाइज हो गया है। ओ तो फिर पैसा मिलना रनिंग हो गया, शुरू हो गया है क्या भवेश। तो तब तो पार्टी बनता है ना बी मुसाहरी। पार्टी कहते ए जसुला थांनो ना माखो नोंलाय। ओके आं फाजाया आं दुखु मोना हो अरे हाँ मेरे को शॉर्ट पावन मिलता है ना। हाँ मेरे को शॉर्ट पावन मिलता है ना, मतलब मुझे समझ में नहीं आया है आंनि फेसबुकनि नामा अन्नाय दैट नोंखौ नागिरबा मोननाय नङा। आंनियाव फ्रेन्ड रिकुवेस्ट मनजुलि ब्रह्मआवहाय बे सियाराव जिरायनायावहाय, आरो नङाबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। दोरखि बुलिनो नोंनि गानखौ गोसोआव फैबाय थाबायलै आगै सना, आगै जसुला आं फाजाया होननायखौहाय आं दा 20 बारसो नायनानै 1K खालामना होगोन आंनो सानफ्रामबो नायबाय थागोन खोमा नोंनि बे शर्टखौ दे, स्टेटास होना होगोन आं दे दा। नै जोंहा जोंसार सनाया सफैबाय अफिसियेल, जोंसार अफिसियेल सना लोखिया। हेलु मेलु थेलु मेलु खेलु लालु होनदों। वेलकम जोंसार मेरे एलबी में आपका स्वागत है। क्या सब्जी खा के आया है और कहाँ से आया है जोंसार बताओगी प्लीज। मैहुर नार्जारी आं थांथ'नोसै दसे लाइक डान। थैंक यू मैहुर नार्जारी। वो तुम्हारा जो ब्लू है ना इसको रखता हूँ मैं, रख गया हो गया। बाय बाय, टाइम मिलेगा तो बाद में आ जाना ठीक है। और जासुला लाइक खोमागासिनो न्यू फ्रेंड्स कम। ओ कौन नया है बीडी भाई के साथ, कौन फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाइए प्लीज। बीडी भाई के साथ जुड़ जाइए, आ जाओ काम। मैहुर नार्जारी खालामबाय दे आं। ओके नों मैहुरा आयो आं हिन्दी रोङा मा सनालायनो, नंगौ नामा सना नंगौ। सनाना आंना साबसक्राइबारा बेसे थांखो।
207 थांखांबाय दे बयबो सापर्ट खालाम जोंसार सनाखौहाय आंबो हिन्दी रोङा लाब्रासो आंना आं सोलोंदों नोंसोरजों सोलोङै रोङाबा देनां मिनिजागोन ना आङो ओंखायनो खिफिसोला ओइ खिफिसोला किधर गया है किधर भाग गया है खिफिसोला बिमसारी किधर भाग गया है और कौन था पीडी मैसेज करो कमेंट चार लोग है शायद कौन कौन होगा कौन है मैसेज करो जल्दी से हाथ उठाओ कौन है हाथ उठाओ कोई भी नहीं है शायद इसलिए कोई भी हाथ नहीं उठा रहे कोई भी नहीं है गावहा नाया आंनिखौ 212 थांबायमोन आनसाब नों लिरनाया मा जादों आनदुबसो जादों दै आनदुब जाबाय थायो होननाय जादों आरोना नायगोन नाय मा नोङो मैयानिसो लोगोना मैयाना दाख्लैसो ओमफ्राय आंथ' मैयाजों दिनैजों टाइमानो बारा गैयाना नायनो ओमफ्राय नायगोन दे सना आं अलाव होनानै लाखादोंना सिन्था खालामनाङा दे आयु अलबो जाबावाखै माथो सिन्था खालामनाङा नायगोन नायदों दे नै नुवाखै नामा नै रेडखौ नुवाखै नामा नै बेबो मोननैबो नायदों भिडिअखौनो गोदान होखायाखैबालाय नोङो लाब्रायैनो मोजां आब' बयबो बुजियो औ बिदि थैंक यू बोलाए किस बात की थैंक यू दिया है बी मुसाहारी ब्लॉग बीडी को तुम भी वेलकम बोल दिया किस बात की वेलकम दीजिए मैं तो क्या सपोर्ट करने के लिए बी मुसाहारी खालामबाय बोला था ना हाँ याद आ गया मेरा मेमोरी क्या बोलते हैं इसको स्टोर फुल हो गया रे मेरा जोंसारखौ लोगो बानायना लाबाय आं हरफिनदो जोंसार सना नोंखौ पियार जासुलाया सापर्ट खालामबायनो ओमफ्राय नोंबो सापर्ट खालाम हरफिनदो दे सना थगायबाय आं थगायबाय आब' सनाया थगायबाय आब' सनाया थगायाखैलै बिदि फंबाय सना दा हरफिनगोन आं बावनानै थादों नङाना इमान बेस्थ'आव दंमोन आङो ओंखायनो बावदों नै जोंहा एनआर प्रडाक्सन मिउजिक सफैनो हाबाय हाय लाइक देन थैंक यू लाइक देने के लिए थैंक यू मेरे दिल से स्वागत है आपको मेरे एलबी में मेरे को हिंदी नहीं आता है प्लीज क्या बोलते हैं इसको बुरा मत मानना और मेरी लैंग्वेज में क्या बोलता है खराब मत मानना खराब नहीं थाना जोंसारा मा होनदों जोंसार अफिसियेला खालि आनसाबल' जायोलै सना आंहा ट्रेन बायनो साननाया बरबादसो जाबाय इसे छोटी मोटी बात को दिल से मत लेना जोंसार सोना मैं बोल रहा है इसे छोटी क्या बोलते हैं जब वो सब्सक्राइबर कम होता है ना 500 से नीचे होता है वो आनसब ज़्यादा होता है हम लोग का भी आनसब होता है मतलब आन होता है हम लोग का भी आन होता है चिंता मत करो आन होते ही बढ़ जाता है ओनली आपका आन नहीं होता है सभी का आन होता है पूछो किसी से भी सभी का आयु मायाव थांखो आंनि आखायालाय पेरगुनु जादों सभी का भी आन होता है ठीक है दिल से मत लेना वीडियो बनाते रहना और खुद का क्या बोलते हैं खुद का स्टेटस खुद का ब्लॉग ऐसे बनाने से लोगों को अच्छे लगते हैं ज़्यादा मतलब ज़्यादा देखते हैं मा खबर ऐसा ही है ऐसा ही बेकार खबर है मेमोरी लो हो गया दीदी हाँ मेमोरी लो हो गया
आप लोग तो उस दिन कहाँ पे बैठा था जिसमें वो क्या है ना पोटी पोटी जहाँ भी लोग पोटी करता है यहाँ बैठ के लाइव दिया है बेदी भाई ने उस दिन जानांगौ भाई के साथ इतना गंदी बदबू आया था मेरे मोबाइल से ही बदबू आया था ओके प्यार माला बैग नांगौ प्यार बर' अभी दे दो अभी दे दो एनआर हेलो कौन एनआर है ओ एनआर प्रोडक्शन एनआर आपको बुला रही है बी मुसाहारी ने हेलो बोला है आपको डेन्जार होनखायो माथो सना नों हिन्दीखौ रोङालै आङो लाब्रासो बांला एसे बर' एसे सोदेरजोबो गासिबो र' आं सोलोंनि दे सिरि थाथ' हिन्दीखौ सोलोंनि आङो होनबा लाजियो होननो रोङा होननाय जादों एन प्रडाक्शन मिउजिक बी होनदों एनआर प्रोडक्शन लोगो खालामबाय आं एनआर प्रोडक्शन आपको प्यार जसला ने सपोर्ट किया है प्लीज बैक कर देना अब भी प्यार जसला को जागन जागन सोना बे माँ बे दिल से नहीं लिया मैं भी साला मेरा क्या बोलते हैं इसको मेरा आग बिना अच्छी तरह से पढ़ाई नहीं करती है साला सोना मैं भी पता ऐसा होता है हाँ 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 ऐसा ही होता है ओके प्यार आं दायो सपोर्ट बेक खालामगोन आरे आखाया सालायलायबायलै जोंसार नोंनि गोसो दै माला हरो बावो जाम्बालाय जासुला संगे संगे लानांगौ बोरमा बावो नङाबा खिथाखोमादोंसो आं नोंनो होनदोलायबाल जासुलानोल' खोन्थाखोमादों आं दे रावबो दा खोनासं जासुला आंजोंल' रायलायखोमादों बेयावहाय अके नार नोंनि गोसो होनदों जाम्बालै दे दा खिथादे जासुला रावनोबो आं नोंजोंसो रायलायखोमादों रावबो दा खोनासं दे लाखानांगौ संगे संगे नङाबा बावो आं जेरै बिदिखौ बावदों बिदिखौ बावनानै दङ मैं बीडी का सपोर्ट लिया है उस दिन टू आईडी से बीडी को ही सपोर्ट करना भूल ही गई मैं माखौलै नो सापर्टखौ संगे संगे लालायनांगौ होनदां आब'आ आंखौ हरा जाजानो गिबावबायनो आयदे उदै बिगुर सालायलायगोनलै नोंसोरजों रायलायबाय थानांगौबा रायलायदोंसो हय जासुलानि गाना रोमै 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 माबायाव गोसोआव रिंखांफैगासिनो दं आं फाजाया होननाया गोसोआवहाय महराबो रोमै रोमै फैगासिनो सोर सोर लाइक हराखै टाइम लाइक हर आंनि लाइकखौहाय लाइभआव एलबिखौहाय किस किस नेम आयु अन वन उइक अफ माय यूट्यूब टीम इज बैक टू बैक सपोर्ट कर दो फुल वास लाभ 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 नासो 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 थालिया नमस्कार 100% टाइम ब्लु टाइम होननायसो जादों आरो दे होनबावदो खनसेबाव माखौ होननो आरे सिनस्रिया फाग्लासो आंना गथ'बार मा नेव नेव नायदों इसलाय आं फाजायानो मामा जासुला नोङो बे गानखौ माबायाव खननानै हरबानो जायोमोन ना संगितास डायरिनियाव संगितास डायरिनि माबाखौ भिडिअखौ नायलै सोनामोन माबा सापर हैथां बहर आङो सबसे 13था सिंगारफोर खनदोंना जया रानि दं ओमफ्राय र' सोर दंमोनथाय बावजोब्बाय आङो खिन्थु 9 नाम्बारनिखौ बहर हरदों 9 नाम्बारखौ मोजांसिन मोननानै ओमफ्राय मानसिफ्रा जया रानिखौ हरदों आरो जया रानिया 2 नाम्बाराव खनदों जया रानिखौ हरदों मानसिफ्रा आं 9 नाम्बारखौ हरदों 9खौ साबसिन मोजां खोनादों आं नायदे नोंसोरबो जोंसारा सना नोंहा खानायबाय नामारा खानायबाय नामारा सना नोंहा
खानायबाय मा खानायबाय बुजाखै आं खनलायबाय ना मारा ना मा होनदों खानायबाय भिडिअ नायबावदो बुंदां र' नायखांबाय आं सोरनिखौ नायखांखो आं होनखायो आब' सानहारा है आं खोनायाखै आब' सान रहा है क्या बोल रहा है बीदी भाई समझ में नहीं आता है क्या क्या लिख के देता है अरे हार्ट है तुम्हारा भगवान हार्ट को अच्छी तरह लिखने से ले दिया है अच्छी तरह लिखो अभी लाठी मिलेगा हाथ में खालामबाय नाबारा नामारा खालामबाय नाबारा सना मा खालामनो सना बुजियाखै आङो जोंसार मेंबाय सुनो स्टार लाइव आया है मेरे एलबी में स्वागत है आपको मेरे एलबी में क्या बोला है सुनो स्टार लाइव ने राम राम मंजुली जी लाइक डन के साथ कैसी हो जी मैं फिलहाल ठीक हूँ और आप कैसे हैं जी खाना बना हो गया क्या लाइक डन अब थैंक यू न्यू फ्रेंड कम रिटर्न पक्का कौन सुनो स्टार लाइफ से फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाओ ये पक्का रिटर्न करता है वीडियो भी देखता है कौन उसके साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाओ जोंसार सना नोङो ब्लू लादो ओमफ्राय नोंहा सोरजों लोगो गैया थाब लोगो जादे सना थाब 1K थांनायनि दै पार्टि मोनजानायनि निउ सापर्ट खालामलायदो दे लोगोफोर बि मुसाहारिजोंबो सापर्ट अगर किसी क्या बोलता है सुनो स्टार बी मुसाहारी के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाओ बुलाया है आप लोगों को बी मुसाहारी ने कौन बी मुसाहारी के साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाए प्लीज जोंसारा मानदों मोजां नाय सना आंखौ खालामबाय नामासो होनदां खालामखानायब्रा नोंखौ नै है सनायाबो जे इलाय अल होलायनायखौ नुवाखै 208 दङना नोंनिया नै भिडिअखौबो नायदों आङो नोंनिखौ जाम्बालाय सनानिखौ नाया जायो बीडी जी खाम रिटर्न पक्का बीडी भाई सुनो स्टार ने बोला है बीडी भाई किधर है क्या कर रहा है या उधर 40 वाला जगह में है जागोन दे सना होनदों ओमफ्राय फैसा खामायबाय नामासो होनदों 1K थाङाखैना दाबो बे साबसक्राइबारा 1K थांनांगौ आरो वाट्स टाइमा पाब्लिक वाट्स टाइमा बयबो नायनाया 4000 थांनांगौ आगै आंनिया दाबो 700 ना 800 मोनथाय 800 बेसेबांलाय मा 847 नामा 847 ना बेसेबांबाल' थांदों दाबो 1K जायाखै आरो वाट्स टाइमा दाबो 1000ल'नो गावसोरा आंनि भिडिअखौ फल'वार्सखौनो खालामा ओंखायनो गाबनोसो ओंखारो आंहा अरे बी मुसाहारी ने क्या बोला है सुनो जी सपोर्ट कर दो प्लीज रिटर्न सपोर्ट करूंगी आप भी कर सकता है बी मुसाहारी जाओ चाय पारापारि करो होननाय जादों जोंसार जी काम रिटर्न पक्का आंनो जासुला फंबाया थांखो ना माखोब्रा जासुला खिफिसुला दारि गाबस्रें आंनि फंबाय थांखो ना माखो जोंसार जी काम रिटर्न पक्का जानाय में अस्टार है जासुला जोंसार जी काम रिटर्न पक्का जोंसार बुला रही है तुमको सोनू ने नजर ब्रह्म यूट्यूब चैनल सैमसंग सोनोरिंग मेनी लाइव
हगारदों सामसुं सनरिं मेनि लाइव हगारदों नजर वेलकम मेरे एलबी में आपने क्या लिखा है मुझे समझ में नहीं आया है सॉरी इसके लिए जरा फिर से लिखते ना मुझे समझ में नहीं आया है क्या सामसुं सनरिं मेनी लाइव हगारदों क्या बोल रहे ओ आई होप ये सामसुंग सनरिंग मेनी मतलब ये चैनल का नाम है होगा ना मेनी और लाइव हगारदों ओ सामसुंग सनरिंग मेनी ने लाइव दिया है ना यही बोलना चाहती हूँ ना नजर ब्रह्मा यूट्यूब नजर की सरप्राइज है कि नहीं में ये नया है मैं सपोर्ट नहीं किया तो नजर आगै आंखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो सना आंखौ सापर्ट खालामाबा लाइभ खालामदो नोंबो जुदि चेनेल गोदान खुलिदोंबा आंबो नोंखौ सापर्ट खालामसै सापर्ट नांगौना नाङा बेखौल' होनदो नोजोर ओमफ्राय ओके सुनु स्टार कितना आईडीज है सुनु आपको पीडी भाई ने पूछा है तुम्हारे पास कितनी आईडी है बताओ जोंसार सुनु स्टार बैक करो ब्रो जोंसार ऑफिशियल ने सुनु स्टार लाइव को सपोर्ट किया है प्लीज सुनु लाइव स्टार उल्टा बोल दिया चलो कोई बात नहीं है एक ही नाम है ना बी बैक कर देना ओइ लामायाव मानो उन्दुथेदों नै जिउ हरसे गथ'फोर ओरै फै आंहा ओंखारलांनांसिगौ बीडी जी मेरे पास 2 आईडी है जी सुनु के पास 2 आईडी है बीडी एक दूसरे से जुड़ जाइए 2 आईडी के साथ फिर दसला तुर होनदों आंखौ ओइ मानि तुर होनदोंलाय सिरि थानानैलाय प्यार जी काम रिटर्न पक्का जाओ जाओ प्यार जी सोनू बुलाया है बीडी ओके 2 आईडी से स्टार 2 आईडी से स्टार बोला है सोनू जी बीडी भाई ने वॉल्यूम कम करना माँ अरे करो या दिक्कत हो रहा है तो जोंसारा मा होनदों सोनू भाई फुल वॉच करो ब्रो शॉर्ट वीडियो मत दे लॉन्ग वीडियो देखो सोनू भाई क्या बोल रहा है जोंसार ऑफिशियल ने आपको शॉर्ट वीडियो मत देखो बोला है मतलब लॉन्ग वीडियो को देखो बोला है हाँ जी दीदी ऑन ओमफ्राय मा होनदों सानसु सांग्रां मानो लाइभ हगारदों नोंसिनाव आमेरिकाखाय दासो सानजौफुना जोंनियावहाय माबाना आसामखाय जोंनियाव बेलासिबाय दे आगै 4:30 5टा जाबाय नै नोंसिनियाव आमेरिकाखाय आलदागोन सुनु स्टार कमेन्ट देखो प्लिज सपोर्ट कर दिया ब्रो नै आंहा नोजोर आगैखौ सापर्ट खालामसै थाब थाब 1K जादों आंनि बोर सारस्रिबाय दे नोंखौ आङो नै दाना फैबा थांबायहाय बोरो आं कमेन्ट फरायनायाव अबेसिम थाङोमोन थाय आजि नै सानसु सांग्रांनायाव बे थांखो होननै सुनु स्टार कमेन्ट बे थांबाय नांगौ आब' दे होबाय नोङो लोगो नोजोर आगै आंखौबो सापर्ट खालामबाय दा आंखौ सापर्ट खालामदों ना खालामाखै नोजोर नोजोर सुनु स्टार डन प्लीज बैक रिटर्न यू सुनु स्टार सुन लिया है कि नहीं मेरे घर पे किधर गया है सुनु स्टार जोंसार प्यार आं हरबाय दे जासुला सिबिसुला जोंसारा हरबायनो नोंखौहाय खोमाया गुवार गुवार फुवारना खोनासं बि मुसाहारि ब्लग पियार सापर्ट खालामदो अननानै
पियार जसुला बि मुसाहारि ब्लगखौ सापर्ट खालामनो थिनदों हनै जोंसार नुबाय दे थैंक्स प्यार जी आपको लव से हटाने के बाद दोनों आईडी से फुल वॉश के साथ रिटर्न करूंगा जी लाइफ से हटने के बाद। ओ प्यार जी है जसला क्या बोल रहा है सुन रहा है सुनने बोला है मेरी लाइफ से जब निकल जाएगा मतलब लाइफ खत्म जाते ही आपको फुल वॉश के साथ साथ 2 आईडी से देगा बोला है। ठीक है वेलकम ब्रो। किसको वेलकम बोल रहा है रे? सुनो सपोर्ट डन प्लीज चेक कमेंट एंड प्लीज रिटर्न फुल वॉश प्लिंग मिस्टेक हुआ है जे बीडी भाई अच्छी तरह से लेको हाथ अच्छी तरह से चलाओ जी। मैं लाइफ से हटाने के बाद सभी दोनों आईडी को फुल वॉश के साथ साथ रिटर्न करूंगा जी। थैंक्स अबाउ ओइ आंखौ सापर्ट खालामदों खालामाखैब्रा नोजोराखै नोजोर आं हरबाय दे चेक खालामदो नो जोंसाराव हरबायनो नोजोर नोंखौ नोजोर खालामबाय आब' थेंक इउ आंना साबसक्राइबारा बेसेबां दं खोन्थाहरलाय बिदि दिदि थेव ब्लु लेलो दिदि थेव दिदि होनबाय ने ले लिया क्यों जा रहा है थोड़ी देर और रुक जाना। बीडी जी मुझे आपका गिफ्ट मिल गया है जी। मैं आपको हटने के बाद सभी को फुल वॉश के साथ साथ ज्वाइन करूंगा जी। ओके बोलना मत दीदी सुनो भूलना मत दीदी सुनो बोला है बि मुसाहारि दान नोंबा माला हरो ने हरफिनद दे होनदों। हाय टू ऑल 12 नंबर लाइक 12 नंबर लाइक है। हाय मंजली हाय गुंडाफा वेलकम मेरे एलबी में आपका बहुत बहुत स्वागत है मेरे एलबी में। आपका खबर कैसा है अभी और किसी के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाओ प्लीज फ्रेंड हो जाइए एक दूसरे के साथ जुड़ जाइए प्लीज कमेंट ऑल डियर्स कमेंट अस जो भी मुझे ज्वाइन करेगा मैं सभी को अपनी दोनों आईडी से फुल वॉश के साथ रिटर्न करूंगा जी। और सोनू स्टार ने बोला है जो भी इसको ज्वाइन करेगा मतलब सपोर्ट करेगा ये 2 आईडी से गिफ्ट देगा मतलब 1 आईडी से 1 फ्री है ना सुनो। हाय प्यार ऐ जसला आरबी ब्रदर का लाइव जा रहा हूँ। ओ ऐसा है मेरे को सर के बीदी ऐसा है तुम्हारा ज्ञान बाजा बाबा मामी आं लाइभ फैदों आं फन हरनो हाया। नोजोर ब्रह्म नोंनि हरनायखौ नेना थाबाय सुनु बैग दिया है कि नहीं सोनू गुंडाफा जी कम रिटर्न पक्का बाय बाय गाइस। बिदि मानो थांखो नोङो आंखौ गारना होनदो आंखौ गारना मानो थांखो होनदों प्यार कनेक्ट होने के लिए बोला है जोंसार हाय सोनू कनेक्ट जियो जॉइन जी होनदों फिर जसला गुंडाफा आपसे फ्रेंड है आप देखो तो ओ प्यार जसला गुंडाफा फिर जसला ने गुंडाफा को बोला है गुंडाफा के साथ ऑलरेडी फ्रेंड है गुंडाफा आप देख के दो गुंडाफा जी कम रिटर्न पक्का। अरे आप भी तो हो सकता है सोनू स्टार मैं आपको ब्लू देता हूँ ठीक है
मैं जाते जाते ब्लॉग को देख के जाना ठीक है 847 सब्सक्राइब जाबाय अब होमबा नों सब्सक्राइब खालामाखै आंखौ नों थगायदोंसो गथ' 49 48 जानांगौ गुन्दा भाजि खाम रिटार्न पक्का हाय जी दीदी होनदों बोरथो माबायालाय आदा बेवाय माबायालाय मा थांखो ना माखो गुन्दाप्पा मैं आपसे ऑलरेडी कनेक्टेड आं खामानि मावसै थेवबो PM रेडिअ बायदि अन खालामना दोनगोन आं खोनासंबाय थागोन गेजेर गेजेर आंनि भिडिअखौ प्ले खालामना हो जागोन फंबाय सना जागोन दारि गाबस्रें संगीता स्टाइरी आ गया है आ जाओ वेलकम वेलकम मेरे एलबी में स्वागत है आं नोंसोरजों रायलायलायबाय ओंखाम जानोसैहाय एसे ओंखाम उखैबाय उदैया मानबाय आंना सुनो स्टार दिया है कि नहीं स्टार इसको दिया है कि नहीं जंग सर को बैक करो स्टार जल्दी संगीता खोरान बैयाव आयंनि मबाइलखौ लायफै आं फन बुनानै होनि नायदों ना मादों आयं माबा कैसे हो ठीक हो मैं लाइक डन थैंक यू थैंक्स डियर किसलेबाय आंनि ब्लगखौ लाफिदो आं दुगैसै हाब दुगैब्रबख्लायसिनो मानो दुगैनांगौ जाखो दानोलाय एक दूसरे से खाने को जाय आंबो खालामबाय आब' थेंक इउ नोजोर आगै ओरैनोसो होनदां नोंखौ आन खालामदों नामा होननानै संगीता जी कम रिटर्न पक्का न्यू कम साथ साथ आप लोग कमेंट करते रहे हैं ठीक है मैं फोन करती हुए नायदोंमोन ना उन्दुदोंमोन उन्दुदों लादोंसो फैसा दङ संगीता जी कम रिटर्न पक्का नजर जी कम रिटर्न पक्का नजर थांबाय दां हेलौ ओइ बेवाय खाइलेंआ थांबाय नामा माला थांस्लाबो फैसाखौ लांस्लाबासै बियो फैसाखौ बिजाखै आंनाव माला थांखो दोन थाङा दे ओइ माबा नाहरखो अयो कितनी से सुनू जी बोला है संगीता जी डी से जी 2 से 2 आईडी से बोला है ओके साथ साथ स्टार्ट बोला है स्टार्ट करने के लिए बोला गया है ओके आप लोग कमेंट करते रहे ना मैं खाना खा रहा हूँ मा ओंख्रि जानो नागिरखो आब'नो
आं नोजोरखौ माबा आइडिखौ लाफिनबायमोन ना आं दुगैनोसै होननाया सोरमोन दहाय जों सारासो सबायजों नाजों खुमब्राजों नाजों आगै नोजोर ओमफ्राय संगीता जी मेरा चैनल मोनो है जो आप आया जाओ मैं आपको लाइक से हटने के बाद अपनी दोनों आईडी से फॉलोअर्स के साथ ज्वाइन करूंगा जी संगीता ऐड के साथ संगीता सोनू ने क्या बोला है कि लाइव के हटने के बाद ये आपको बैक कर देगा आप उसके चैनल में जाके घर में जाके आप सपोर्ट करके कमेंट करके आ जाना तो फिर याद रहेगा ना याद के साथ साथ स्टार्ट गोथाव जाथारगोनलै आब' औलै गोथावथार ओंखायनो जानो लुगैबावबाय आं ओमफ्रायनो बेलासिनि ओंखाम जादों मिथिबायना मथिखा नालाय आरो मथि जासिनबावनो आं औ जासुला जासुलाया मा मावदोंथाय नोंस्रालाय माथो ओंख्रिमोन नोजोरागै ओमफ्राय नों बबेनि नोजोरागै खोन्थालाय सोर दंथाय कमेन्ट हरा कमेन्ट हरलाय सोर दं आगैमोन नै जोंना डिएमआ दा सफैदों डिजे दामख्राव डिएम आब' मा होनदों आब' मन्जुलि नों मैया खालामनाया आनजाजोब्बायलै नों फल'वार्स खालामाखै होनदों आयु आंखौसो होनबावबा गथ'आ आङो कमेन्टखौनो बिसि गोलाव लिरदों भिडिअ रानिं खालाम आंखौसो दाय होखाबाय आं ओंखायनो बाखायो होननाय जादों डिएम आगै आंनो आनजायाखैदां होनबाबो आं दा नायनांगोन आरो हो जेबो नङा सिन्था दाखालाम नै जोंहा जानांगौ लोंनांगौ फंबायाबो खावब्ला नुजाफैबाय आरोना जाथिथि खानाय लानानै दोलानाय मोखां लानानै मैया मोनथाम हरनायखौ हादे हाथाय गोदोजों मिनिबावबाय नै जोंना जानांगौ लोंनांगौ फंबाया र' दा मिनिथ' आं होननि आं मैया हरनो बावदों मिथिबाय दा एखे टेनसनाव दंमोन आङो बावनानै थादों दिनै हरगोन नोंसोर साफैनो हरथ'नाय जादों आं डिएमनो हरग्रोदोंना ओमफ्राय डिएमनो हरखांनानै नोंसोर सानैखौ हरनो बावदों नोंसोर सानैनो माबानोबो बावदों बे उन्दैया मा नामलाय बिदिनोबो बावदों 10K सात जोंना आवमा ना अमासो दा मा आवमा बेलाय जोगोनार बिलेज क'क्राझार बान्दुगुरि पस्ट बनरगाव बनरगावआवहायमोनलाय बनरगाव दतमासोमोन नामाथाय नोजोर होनबालाय जोंनि डिस्ट्रिक्ट मोनसेनिनो संगीता जी फुल वॉच के साथ साथ ज्वाइन करना जी जालायबाय दागो
गोनां होनना मैया लोंना गोग्लैना दोलानाया बावदों दाख्लि आं सिनायहरखादों लाइक दान थेंक इउ थेंक इउ आगै थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आं नोंनो दा हरगोन दे आगै सिन्था खालामनाङा जानांगौ लोंनांगौ आगै नोंबो सोरहा लोगो गैयाबा लोगो जादो आगै माबा हरसै नै ब्लु हरबाय आगै सोर सोरजों लोगो गैया लोगो जादो दे नोजोर आगै जानांगौ लोंनांगौ लोगो आगैजों लोगो जादो दुथुमा खाथि जायो गसाइगाव फैफेराखै नामा नोजोर आगै आंनो सङो आंनो जा गोथाव मोनदों ओंख्रिया गोथाव जादों आं गोलैयाखैलै गाज्रियासो खोलैदों गारियानो खारनो रोंखाथारामोन बियो ने जानांगौ लोंनांगौ आगै बिदि खारनो रोङै गारियाव मानोथो गाखोयोब्रा आगै गोलैयोना जागोन दे मोनजानायखाय सिरि जादों बेवहाय खायलेंआ माला सिरि सिरि ओंखारलांखोथाय बेवहाय खायलेंखौ होनदां माला माला सिरि सिरि ओंखारलांखोथाय जयन्त जों थांदोंनो माथो रावबो कमेन्ट हरदियालै ओं होनदों आंना मबाइलाना दाख्लि स्टर फुल जाबाय थानाया भिडिअ बानायबाय आङो जि मोजां ओमफ्राय दाना इदिटबो खालामजोब्बाय आरोना बिराद खस्थ'नो 9 मिनिट मिथिबायना जानांगौ ओमफ्राय दाना मा जाखो इदिटबो खालामखांबाय हगारनोल' बाखिथारसै आरोखि ना ओमफ्राय दाना 9 मिनिट डाउनलडबो जाखाबाय ओमफ्राय हगारथारनोसै ओमफ्राय मामा थाम्बनेल फट' बानायदों आरो आङो माबायावहाय ओमफ्राय दाना थाम्बनेल फट' बानायबाबो दाना मेम'रिया फुलखासै नालाय नोंनि स्टरा फुल जाबाय होननानै माबा फैबाय थायोब्रा दाख्लि फैनाया नुखादों दा मैयाना दाख्लि फैनाया मैया ओमफ्राय दाना भिडिअखौ हगारनो नागिरनाया बिदिनो दानग्रोजोब्बाय आरोखि ना आङो पिकसारा सेभ जायाखिसै मेम'रिया फुल जाबाय नालाय जि मोजां थाम्बनेल बानायबाय आं गैया भिडिअफोरखौ दाना माखासे नाङै भिडिअखौ माखौबा दाननाया दांबाय आंनि भिडिअ इदिट खालामखानायखौ दानफ्लांजोब्बायब्रा आङो ओमफ्राय दाना दानफ्लांजोबनानै सेस गैया हगारनो मोनासै ओमफ्राय दिक्कार नांनानै आङो दिनै भिडिअ खालामासै रागानो मोनसे भिडिअ गैया गाखोफ्लांदों आं गाखोफ्लांदों ब्लु होखार आं सापर्टल'सो खालामनाय कौन है सार लोग है जानांगौ लोंनांगौ एक है नजर है और कौन है कमेंट प्लीज कमेंट कीजिए
और मेरे एलबी को लाइक नहीं किए तो लाइक कीजिए। जालायबाय दा सोर सोर लाइभ फैदों? आरबि फैदों, नै दिदोम आदा फैदों, ओमफ्राय हिमायन फैदों, ओमफ्राय क्रिएटिभ ओमफ्राय खख्लिंबारि आरो गयबारि दतमा, बड' एस फैदों, बिके फैदों, रुनु फैदों। आयौ जि मानसि लाइभ फैनानै दङलै, जा लाइभ फैदों। ओंखायनो मानसिया खम जाबाय आंनियावहाय। नों हगारखांनासो दाना लानांगौमोन। अब्रा आङो हगारनो सानदोंमोन, ओमफ्राय बेयावनो आङो थाम्बनेल बानायबायना, माने थाम्बनेलखौहाय फार्स्टआवनो बसायखायोबा मोजां जायो आरोना भिडिअ हगारनायावहाय। माने होमबा आपल'ड आनलिस्टआवसो आपल'ड खालामग्रोखायो नालाय, होमबा माबा जायो, मोजां जायो। ओंखायनो आं थाम्बनेल पिकचार बानायग्रोबायथारबाय आरोना, बे पिकचारा थाम्बनेला बेखौ बानायग्रोबाय। ओमफ्राय दाना सेभ जाया बानायबाबो, इउर स्ट'रेज फुल, इउर स्ट'रेज मानो जाखादोंलां। आरो भिडिअ फिसा फिसा खालामनाय केमेरा खेबनायाबो दङबा जरायफिनजायोमोन, बेबो डिलिट जाफाजोब्बाय। बिदिखौ नों जोङा, मबाइल दाम खमनिबाथाय मा घन्टा जायोलै। मबाइल दाम खमनिबाथाय सोर सोरनि लाइभआव सोर सोर दं नायनां। एम बर' ब्लगआबो लाइभआव दं। ओमफ्राय मनजिल बसुमतारी बेबो लाइभ। आयौ आयौ मासिबां मानसिफोर लाइभ फैलाबायखोलै। आरबिनि लाइभ सिरि सिरि लाइभ होना फैदों। फैला रावबो। जासुलायालाय मा सिरि जाखोसै, जासुलायालाय आं खोनासंगोन दे होननायालाय। जासुलानि भिडिअखौ नायसै जोंहा। सोर सोर दंथाय जोंहा, जानांगौ लोंनांगौ सासेयाबा सासेयाबा सोर दं। जासुलानि बिदिखौ नायदां, बर' बायलार्स फर लाइभआवसो फैदों।
जिउआव हास्थायनाय थायो बयहाबोनो। सोर सोर दं? र' ब्लुफोरखौ लानानै थांजोब्बाय नामा बिसोरो? रिमट ब्लु ओमफ्राय खालामाखैथ' मा खालामाखैलै सोर सोर दङ जाखो? साब्रै फैफिनबाय। आयौ जाबाय दे। साब्रै जाफिनबाय। बीबीसी हाय हाय वेलकाम वेलकाम मेरे एलबी में आपको भी स्वागत है बीबीसी। मा ओंख्रि जानानै फैखो बीबीसी आगै? केबी इडिट्स हाय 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 वेलकाम वेलकाम। नो मबाइला चार्ज हैदों खोमा नोमफाया? मैथा ना औ मैथा नानो केबी इडिट्स लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आगै। जानांगौ लोंनांगौ आगैया दंना गैला? दाहरसै नोंखौ सोर फैसा लाबा फैनोसैना आंनावथ' फैसा गैया। ओमफ्राय नोमाया बैयाव हटेलाव फैदों खामानि मावफैदों नामा? माया आंनावनो जायाखै नै 1 GB थांबाय माला माला। केबी इडिट्स मा ओंख्रि जाबा आगै खिथाहरदो। ओमफ्राय बीबीसी आगैया अबेनि खिथाहरदो। बीबीसी आगै नों बाहानि खिथाहरदो दे। मबाइला हैफिन आयंनो। क'क्राझार मा जायगानि? क'क्राझार डिस्ट्रिक्ट ना? बिमानो फन हरहोदोंमोन नोंनिजों। हादानपारायाव क'क्राझारावनो ना? आब'निखौ लानो हायामोन आब'आनो दासो थांनाय नै गारिखौहाय दे मालाबा क'क्राझार थांबा लोगो हमगोन आगै। हादारपाराया हरै हाथिमाथाजोंना? बीबीसी ब्लग्स नोंना सापर्टआ बेसे थांखो? नोंनाव एक्सट्रा आइडि दं नामा बीबीसी? 508 जन थांबाय। एक्सट्रा आइडि दं सापर्ट दं एक्सट्रा आइडि दंबा खिथाहरदो। औ एक्सट्रा आइडि दं नामा? दे खोरखिया फांसन दं गथ'फोर। मानजा मोनगोन थाङाबा। गैया जासुलानि भिडिअ'आ जाबाय थाखोब्रा।
गैयानो एक्सट्रा आइडि दंबा सापर्ट खालामलायजागौमोन सोर सोर दं कमेन्ट खालाम साब्रैमानि दं सोर दं आरो सोरनावबा एक्सट्रा आइडि दंबा खोन्थाहरदो सापर्ट खालामलायनोसै सोर दं CPC आरो लाइक होदो लाइक होदो सोर दं कमेन्ट हरलाय एसे अननानै साब्रै दं बे फ्रिनि CC केमेरा नामा आङो क'क्राझाराव थांफ्लेबाय थायो ओमफ्राय जोंनियाहाय बे हादानपारायावनो जाथि दङ आरोना हादानपारा नामाथाय बिसिना हादानपारायानो होनगोन आगैयाथ' सिख्लासोना आगै BBC नों सिख्लासोना हाय आब' हाय BDM आगै वेलकाम आंनि LB आवहाय मा ओंख्रि जानानै फैखो आगै गरमथारना दिनै दिना BBC खामनो सोर जानोनो BBC आगै BMजों दाख्लि हाबा जाबाय नोङो बेसे गोबावसै अबहाय हाबा जाफैया बेसे गोबावसै अबेनिमोन नोङो अकेनो अबेनिमोन अबेनिमोन आं दुगैनोसै आब' दे दे दुगैदो दे 27 जानुवारियाव नों अबेनिमोन ओमफ्राय हादानपारायाव हाबा जाफैदोंना माथो दे दुगैदो दे नोगोर आगै मंगलबार बेखायनो मिरामिस मंगलबाराव मिरामिस जायोना खामानि जोबाखै आब' सोना जिउनो दे मावबाय था दे आंबो खामानि मावबाय नै थोरसि सुदों अबेनिमोन आगै नोङो BBC अबेनिफ्राय हादानपारायाव हाबा जाफैदों हा थाङाखै आं मिथिया माबायाव थांदोंनो बैयाव बाबाजों स्टेनाव दाउफोरनो आदार हैगासिनो नै आयु दाउ लादों मालाय आंना फंबाया मावसिगोनहाय हिनजाव नागिरना हरनांसिगोन क'क्राझारनि केयार गाखोला आगैनो जोंनि क'क्राझारनि मासि मावखि होनबा आंनि फंबाया दाउ बयलार बानायदों बारे मोजां गुड जब आगै बिदिनो मावनानै जानांगौ ओरैनो थानो नाङा ओरैनो थानो नांथारा BBC गिभ बेक होनो BBC आगै सापर्ट खालामनोनो माबाखौ आं नोंनो माबा हरसै नै
ब्लु हरबाय BBC आगै BBMDS खौहाय माबा खालामदो सापर्ट खालामदो सापर्ट होलायदो गावजों गाव र' बिदिनो दोनबाय थादों आं र' दै खिबुलियाबो दे नोंहालाय माथो लाइभखौनो फैथारा जासुला लाइभ फैदो नोंहाबो जों थांगोन ना मिथिबाय जों थांगोन सापर्ट खालामदो BBS जोंहानि माबाखौ अके नै नोंखौ खालामबायनो नों खालामनानै फैदो सापर्ट खालामबायनो नोजोरा दुगैनो थांबाय सापर्ट खालामनानै कमेन्ट खालामनानै दोनहर दाहाय गाव बेक हरफिनगोन बियो बिबि ला आं थांगासिनो नोजोर खाम मबाइलावलाय आंनालाय थोरसि सुनांगौ नालाय नों सुदो गथ' आजा खोरखि फांदो दे नोंसोरा अबे फैसा मोननां फुसखा जायोखै 10 थाखा आं होमबा गाबोन जानो दोनदो औ बिमाया फैसा होफैयाखै बेखौनो दोनबानो जायोमोन ना जाम्बासो हैद आं जायोमोन Disa सोर जासुलाजों सोरजों दंथाय नोजोर गिभ बेक करो प्लिज मामा फ्रेन्ड मा होनो BBMDS नोजोरा गैया दे दुगैहैदों नोजोरा दुगैनो थांदों दै नोजोरा दुगैनो थांदों नोजोर गैया अके नों कमेन्टल' खालामनानै दोन आरोना गाव कमेन्ट खालामबानो गाव हरफिनखायो ओंख्रि लायनांगौमोनलै मामाजोंहाबो खालामबाय दे खालामबायबालाय
दोननोसैलां रावबो गैला खय मिनिट जाखो आंनि माबा फैनायालाय हो सोरां हेल' सोरां आगै हेल' वेलकाम आंनि एलबियावहाय जइन जाफैनायनि थाखाय वेलकाम फिनबाय लाइक होगोबा लाइक होलां सोरां आगै 606 जन साबसक्राइबार पियार जासुलाया मबाइलखौ अन खालामनानै दाउनो आदार होगासिनो दं नोङो सापर्ट खालामनानै कमेन्ट हरनानै दोन आं नोंनो माबा हरफिनबाय ब्लु हरफिनबाय सापर्ट खालामनानै कमेन्ट हरनानै दोन दाउनो आदार होगासिनो मालाय जागोन दे आं दा खिथानानै होगोन ओइ पियार जासुला अबेजों दाउनो आदार हैखो नोंलाय नै नोंखौ BBMDS आ सापर्ट खालामबाय जासुला बबे जायगाजों हैखो अबे खनाजों अन खालामनानै सापर्ट खालामनानै कमेन्ट हरनानै दोन दाउनो आदार होगासिनो मालाय अबेजों दाउनो आदार हैखो नोंलाय नोंसिनिफ्राय डाइरेक्ट फैखायो ना